गिबियावनो आं बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय धनजिब रामसियारिया गासै रायजो राजा नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। दिनै 10/2/2019 खालार रबिबार सान दिनै जाबाय सरस्वती पुजानि सान। बे सरस्वती पुजायाव नलबारि जिल्लानि सिङाव थानाय राङाफालि गामियाव बोसोरफ्रोमबो आइ सरस्वतीखौ जोङो पुजा खालामो। गासै रायजोनि सेंग्रा सिख्ला बोराय बुरि फरायसा फरायसुलि ज' जानानै रायजो राजानिफ्राय जा थाइसे थाइनै रां मोनो कालेक्सन खालामनानै जोङो सरस्वती पुजा खालामनाय जायो बोसोरफ्रोमबो। जोंनि बे सरस्वती पुजा फालिनाया फ्राय 20 बोसोरनिबो बारबाय। जोंनि सिगां जोंनि गामिनि सिनियरफोरा फालियोमोन। बिथांमोना बोराय जानायनि उनाव दा जों फालिगासिनो थायो। फरायसाफोर दङ आंजों लोगोसे, बिसोरो स्कुलाव पुजा खालामनानै फैखांबाय। दा गामिनि राङाफालि गामिनि जा सरस्वती पुजा बाथौ मन्दिराव बे सरस्वती पुजाखौ बे बोसोराव खालामनाय जादों। बेनि सिगां जों जुदा जायगायाव खालामोमोन। बे बोसोराव जोङो बाथौ मन्दिरावनो सरस्वती पुजाखौ खालामनाय जाबाय। जोबोर मोनसे मोजां पुजा फालिनाय जायो जोंनि राङाफालि गामियाव। बोसोरफ्रोमबो बे सरस्वती पुजाखौ जोङो फालिगासिनो दङ। आरो आङो बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय जायफोर फरायसाफोरा दा गोदानै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद होगोन बिसोरखौ आङो सरस्वती आइनि सेराव खर' गंग्लायनानै बोर सास्रिदो बै बर' फरायसाफोरा जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनो हायो मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव गावबा गावनि रिजाल्टखौ मोजाङै खालामनो हायो, मोजाङै फरायथों, मोजाङै साक्सेस जानो हाथों, सासे बर'नि नाम लाखिग्रा फरायसा जाथों, डक्टर इन्जिनियार जाय जेराव गोसो दोङो बिथांमोननि जा साननाय बियो जाहाथे जाफुङो। आं सरस्वती आइनि सेराव खर' गंग्लायो। आंजों लोगोआव जोंनि गामिनि फरायसाफोरा दङ। बे जाबाय जोंनि गामिनि फरायसाफोर। सोरबाबा 4 थाखो, 5 थाखो, 3 थाखो, 2 थाखो, 6 थाखोआव फरायो। जाहाथे बे फरायसाफोरा जोंनि बर' हारिखौ दानायाव, बर' हारिनि मोनसे मोजां लामा दैदेनलांनायाव बिथांमोना जाहाथे इयुनाव मैखोम बाहागो लायो, सासे मैखोम बर'नि दैदेनगिरि जायो। बेखौनो आङो आइ सरस्वतीनि सेराव खर' गंग्लायनानै बोर बियो। साबायखर थाबाय।